आशारामबाड़ी विधानसभा क्षेत्र अंतर्गत पश्चिम चंपाहोर विलेज कमेटी के वार्ड नंबर 1 में जागलोंग बारी जूनियर बेसिक स्कूल के अंदर से 10 सीलिंग फैन चुरा लिए गए। घटनास्थल पर जाकर इसकी जांच ली तिप्रामोथा खोवाई पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट त्रिथित देववर्मा, ब्लॉक वाइस प्रेसिडेंट सुबल सिंह देववर्मा, विलेज कमेटी मॉनिटरिंग चेयरमैन राजेश देववर्मा, वाइस चेयरमैन मानव देववर्मा, नरोत्तम देववर्मा समेत अन्य। और उन्होंने फाइमानी हिंकाई आंतिनी चौमनी बाजार थांगो आसले काय आं चौमनी थांगैया कोनै आरो उजान फुलटलिनि मास्टार दाव बिजित सावै दङ जे जागुलंबारि स्कुलनि फेन 10टा खगैलां जाखापुननि ओंखाय आबनो खोनावै जों अरबो जों कयेकजना मिलिलाया कोनै फारि नाइले फेमा हामु नि फेलिकाटा ओंखाले फाइ नु फाइका आसले अरनि बरबो साबायगा राजु गरसं साका अजित चौ बरो ओ जे जों बनुखा तीन दुबासा सिसि गैया कोनै बरो आइदि हाबका हाबैया कोनै बरो अरबो कारेन्ट तो फिट खाइजेको एकमात्र फैन रखसिमी फिट खाइजाक वायरिंग खाइजाक अब कुनो कारेन्ट नि गुंको कानेक्शन करिखौ गाय नायलेबा अब आदिखै खाइया कोनै ब चेरक ब फायै बरो हरो बदिखे ब फैन नगो जतनो खुलगै सतनै जतनो सापैतलां थामैगा 10टा मतो फैन गाय ओ दगाबो काइसा साइमा खनावो ओ दगाबो बरो लाथेरि छकागा कोनै पूरा लांगा पूरा फियो गया कोनै बरो अब मानैनो फैन नगो जतन लांबाय बे अब हायिं खाता गाबनो जों नायनानै फायो गाय तेबो खनावो जे बरो बरो दिनिबो अरो स्कुल कमिटि रो आसुक लाया कोनै थाना रखबो इनफरमेशन दिखना आसा खायो ओंगा थाना वाला रो तो ताऊ फाइबानि खनाया कुनो अब हारा दाव खाइनुक्ता सिनि मिडियानो बेराखै हामबाय मारबो जों तिनि अरो अब हंकाय सिनि 26 आश्रामबारि कन्स्टिट्यूशन बिसिंगो वेस्ट चाम्पासरा बिसिनि 1 नम्बर वार्ड अब फुलटलिनि जागुलंबारि बिसि हिंजागो जागुलंबारि जेबि स्कुल हिंजागो ओ स्कुलाव जों खोनाय फैगा जे बंनि स्कुलनि तीन रावया कोनै 10टा फेन क्लांमनि जों ओ तीन फेन क्लांमनि आबार जों नायना फायदो जों तीन नुखा ओ स्कुलनि जे लामारक अब बेलायखे बलं र फाइनाल मद अब आसु अवस्था एकदम हाइमे लामा इट फानो लामा बेलायखे बलं जाक ते अब बिसिनि होते अब वासा हरिखानि जों खोनावो ते ओ फिलगो वासा सामु खारिगन खोनावो किन्तु फाइनो हमरो जसिनि ओ स्कुलनि जे खिथाय नक काइसाखाय नुखा प्रथम फाइ नुफैखा अब खाय दंहैनो जों थाइमान दङ किन्तु नायनो माने नेक्स्ट टाइम खौ बलं बिसिंमो गलायजाक अब हाय लोगो चिनि बुखारक बेलायखे तामनाय टंथाय न हिमानो कारण काय तामो स्कुल हंगाय जों अब साइमान चिनि बर' जों स्कुल काय चिनि मन्दिर कारण काय स्कुल होतेसि जों माने तामनाय चिनि ओ दफा बा चिनि सोसाइटि जों सिजामानि बा ओ स्कुलनो जों तिनि अब हाय बलं नुखा खिथाय जागाबो अब हाय बलं बेलायखे टंथायगो आउन लगै जों तिनि एसे पलिटिकल हिसाबै याफनो जों सोशल वर्कर हिसाबै जों फाइनाय दिनो जों पालखाय जों तिनि तो सुदु जास्ट जों नायजना हिम फाइमासि फेन खकजों माने जों फाइनाय दिनो ओ खिथाय नक एबा ओ फिलनो जों किजामिसा जों पालखाय जों किजा सामु खायबेनाय अब बदिनो खायनो साइमियाको अच्छा सर गाय अरो टीचरनो बिसिंति अब कोन कबक मुंग नों थानि फारि फाइका जे अरो बलं टंका बा हाय सुबास नांगु आपति हायरक इनफरमेशन दिरि टीचर बिसिंति जों कोन इनफरमेशन माया जों जास्ट दिनै फेन खगन फाइ जानि सिगाङाव बाहायनोगो हायफाना जों साइमा कर टीचर इनके बंग्र खरगाम दङ काइसा एसएम दङ ते खरसा स्टाफ ते काइसा सिटी दङ इन खानाबो स्टुडेन्ट के 13 जना बंग्र जे मर्निं सेक्सन अब हाय हायफाना जों नेक्स्ट दिनो टीचर कपु याफनो जों सिनि सोसाइटी एस जों लोकल हिसाबै जों लामातै फिल्मनो जों किजेमे ते खिथानो न जों परसेल जे खायमासा जों सिनि होते खायफेनानै जों वासुलायखौ सानि सिनेमा आनि बुमंगा त्रिचित देवबर्मा आं खोवाई पलिटिकल डिस्ट्रिक्टनि वर्किं प्रेसिडेंट